जों बे समाव दसे इसोरनि बोसोनफोरखौ फरायना नायनि मा लिरदों। बोसोन बिजाब एगथाय 7निफ्राय जों फरायलांनि। जोहोलावफोरनि लागै परामर्श। फोरबुखौ मान होनायानो गियाननि गुदि। मूर्खफोरहा साननायबो गैया आर गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया। आरफनाव बुंदों, अ बिस्सा, नोंनि नोम्फानि फोरोंनायखौ खोनासंदो आरो नोंनि नोमानि बुंनायफोरखौ लादो। बिसोरनि फोरोंनायफ्रा खर'आव खावखानाय मोजांथार फालि एबा गोदनायाव गाननाय मोजां मालाया जेरै समाय होयो, बेबादि बिसोरनि फोरोंनाया नोंनि आखलखौ मोजांसिन खालामो। 10 बुंदों, आंनि बिस्सा, पापीफ्रा नोंखौ बुरखायोब्लाबो नोङो गावखौ हमथादो। बिसोरो होनोब्ला जोंजों फैदो, सोरखौबा सिथारनो खाबु मोनो खोमा, जोङो जंखोमाहैनि। दाय गैयि मानसिफोरखौ आक्रमण खालामहैनानै जोङो रंजाहैनि। बेहेरबारियाव जेरै गोदोलाङो बेबादिनो जोङो बिसोरखौ गोथां गोथैयैनो फोजोबफैनि। जों बिसोरनि दाम गोसा मुवाफोरखौ लाबोनो हागोन आर जोंनि न'फोरखौ लुथिनाय मुवाफोरजों बुंफबहोनो हागोन। जोंजों लोगो जाफैदो आर लुथिनानै जोङो मा मोनो बेखौ रायलायनानै लागोन। अनजाग्रा ख्रीष्ट बिसासिफोर, जों गाज्रिनि सोमोन्दै मिथिनो मोनो, जायफ्रा बिमा बिफानि खोथाखौ मानिया। आरो 15 मा होनदों? आंनि बिस्सा, बेफोरबादि मानसिफोरजों दाथांफा। बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जानानै था। बिसोरो इनाय हाबाखौ दान्दिसेबो मावालाबानो थानो हाया। मानसि सिथारनो बिसोरो लागारबो थाम-थिम। जे दाउसेनखौ नोङो हमनो हास्थायो, बे दाउसेन नुजासे नोङो जेहे सानाया मुंबो हाबायाव फैया। आन्थाय जाया जे सायो, बिसोरो गावसोरनो जेयाव नांनानै थैयो। लुथिनाय हाबायानो लुथिग्राफोरखौ सिथारो आर राग गोनां मानसिफ्रा रागजोंनो थैयो। बेखायनो जों गावखौ सैथो सोलिनो नाजादिनि। आमेन।